खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आलादा कमतापुर रायजोनि दाबिखौ लानानै 12 घन्टा आसाम बन्द फोसावदों फैगौ 21 जानुवारियाव फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम कच राजबंशी फरायसा आफादा आलादा कमतापुर रायजोनि दाबिखौ लानानै 12 घन्टा आसाम बन्द फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव रादाब मनीश्वर बसुमतारीनि दाउ फिसिग्रा गंसे गिदिर फार्मखौ सिनाय मोनै सुबुङा सावनानै सेवहांगार खालामलाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बहुरफार गामिनि बुहुर दैसानि साखाथियाव मनीश्वर बसुमतारीया गंसे गिदिर दाउ फिसिग्रा फार्म बानायनानै रां आरजिनो हानाय समावनो नायनो हायै मेगन गोसा सुबुंफोरा मैया हरनि 11 रिंगासो समावनो सावनानै सेवहांगार खालामलाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी आरो लोगोसे 14 नं चिरां दुवारनि माखासे दैदेनगिरिफोराबो नायगिदिंहैनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। जाथाय जाजानाय मनीश्वर बसुमतारीया गावनि दाउ फार्म खालामनायखौ लानानै जोबोर दुखु मोननाय फोरमायथिदों आरो सिगांनि समावबो सिनाय मोनै सुबुङा दै लोंग्रा टिपकलावबो मुलि होनाय जाथायाबो जाखांबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे खहा जानायखौ सोरखारनिफ्राय हेफाजाब मोनफिनब्ला मोजां जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुखुजों फोरमायथिदों। आरोबाव दायनिगिरिखौ पुलिस बिफाना संदाननानै आयेननि साजा होनोबो दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। टलापारा गामियाव सिगां बोसोरफोरनि बायदि मागो दमासिखौ गाजा गोमजायै फालिनाया जाफुङासै। गोबां जा जगार खालामदोंमोनब्लाबो थाद'नो गोनां जाबाय। रायजोफोरा बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिबोनाय मागो दमासिया देग्लाय 39 बोसोराव आगान होबायमोन। सिगांनि बायदिनो देग्लायनि जेट फाइटारआ बयनिबो गोसोखौ बोहोदोंमोन, सेलफिजों आबुं खालामदोंमोन, मबाइलनि मोखां बिजाबाव जोंगा मागा खालामदोंमोन। टलापारा गेलेग्रा फोथारखौ दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायनि जानगाराव थानांदोंब्लाबो निजोमै सिरियै मुङावल' फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना गामिनिनो सासे सुबुङा रुंसारि जानायनि जाउनाव गाजा गोमजायै फालिनो हायासै। मख'नो गोनांदि सिगांनि बोसोरफ्रावबो गामिनि गासैनोबो माइनाव आफादा जयै एनथाब अनासि बायदि फिथाफोर सावनानै जाहोबोदोंमोन। देग्लाय बे थासारिया जायासै दुखुयै फोरमायथिदों गामि सामलायगिरि आफादगिरि सुर्य बर' बिथाङा। लोगोसे माइनाव आफादजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों रौनिया खुंथाइ मार्टियेल ल'नि आंखालनि थाखाय खोला करियानि हादोरगिरि युन सुक येलखौ खादों होनना मिथिनो मोननाय जादों। खोला करियानि हादोरगिरि युन सुक येलखौ थांनाय 3 दिसेम्बर 2024 मायथाइयाव बिथांनि दान्थे बिदान्थे गोनां रौनिया खुंथाइ मार्टियेल ल' फोसावनायजों सोमोन्दो थानाय बिग्रायनायखौ दैदेननायनि दायनि उनाव थांनाय बुधबाराव खानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। खुंग्रि बियाब दुआराय बाथौ गुथुमनि मोनसे हानजानि दैदेनगिरिफोरा मुंदांखा जारिमिनारि गोथार थावनि अन्थाइ थाइथामखौ नायगिदिंहैदों। चिरां जिल्ला खुंग्रि बियाब दुआराय बाथौ गुथुमनि 10 सानि मोनसे हानजाया जारिमिनारि गोथार थावनि अन्थाइ थाइथामखौ थांनाय सानाव नायगिदिंहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। अन्थाइ थाइथामा खुंग्रि ओनसोलनि साहा 10 किल'मिटार जानथायाव थानाय मुंदांखा लोगोसे खुंग्रि ओनसोलनि मोनसे जारिमिनारि गोथार थावनि। अन्थाइ थाइथामा पातालसाना दैयाव थानाय मोनसे गोसोखांजाथाव थावनि होनना मिथिनो मोनदों। बे गोथार थावनियाव गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बाथौ धोरोमनि खान्थिजों फुजा फोरबो लोगोसे खेराइ फुजाबो होनाय जायो। बे जायगायाव गोबां मोदाय मोदोमफोर थायो होनना बयबो फोथायो। मोनसे समाव बे ओनसोला अरनबारि दंफां लाइफां जिब जुनारजों बुंफबनायमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव बे ओनसोलनि खाथि खाला गोबां गामिफोर फसंहैनायखौ मिथिनो मोनदों। दासिमाव 150 बिगासो बे थावनिया अरनबारिजों बुंफबनानै दङ। बे थावनिखौ रैखाथि आरो संरैखाथि होफिननायनि जोबोद गोनांथि जादों। बे ओनसोलखौ खुंग्रि ओनसोलनि बेंखनथायाव दोननायजों लोगोसे रैखाथि एबा संरैखाथि होफिननो नाजानाय जानायखौ मिथिनो मोनदों। बे ओनसोलखौ साफ्रोम रायजो राजाफोरा रैखाथि होनायजों लोगोसे हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरखौबो
मदद खालामनो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्ला बिजनी हालामनि सिङाव थानाय सेरफांगुरि बानबारि गामिनि बिरजन बसुमतारिया थांनाय इउपि बानारसियाव खुंजानाय 21थि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिप 2024-25 आव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बे गोजोनथाव खौरांखौ मोननायनि उनाव बिजनी ओनसोलनि समाज सिबियारि जांगिला हाज'वारिया बिरजन बसुमतारिखौ लोगो हमनानै आर'नाइजों बरायनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होनानै थुलुंगा होनायखौ मिथिनो मोननाय जादों। आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सायाव बिजाब बेखेवदों। क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों डक्टर अजित बर'आ लिरनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म सानथौआरि नोजोर मुंनि गांसे बिजाबखौ बेखेवना होयो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बे बिजाबाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोथौ सानथौ आरो गोजोर उनमोनथाइनि सायाव गुवारै फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव संकस दैसानि सेराव बिपिएफ दोलोनि मोनसे सावराय जथुमा खुंफुंनाया जानानै थाङो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय संकस दैसानि सिरा बान्दो सेराव जमदुवार ब्लक लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि बानजायनायाव बोसोर गोदान आरो मागो दमासिनि लावखार ओंखाम जानायजों लोगोसे मोनसे मटिभेशनेल हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव जमदुवार ब्लक लाइमोन बिपिएफनि गासैबो मावथि बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। गुबुन फारसेथिं बे सावराय मेलावनो बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारि मिरु बिपिएफ दोलोनि लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव लाइमोन आफादफोरा माबायदि खामानि मावनांगोन बेफोरखौ लानानै बे हाबाफारियाव गुवारै सावरायलायनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिया गाहामै गाहाम जानानै थाङो होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।